आफादनि जानानै बयनिसिमबो बिथांमोना आंनि अननाय आरो सिबिनायखौ बे समाव जासिग्रोबाय। दा आं दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय बिथांमोनखौ आङो सिनायथि होनो थाखाय आं सिगांदों। दिनै बे हाबाफारियाव जोंजों हांख्रायनानै लेंहरजानाय गिबि खुन्थिया गायसनगिरि जोंनि सालबारि बियाबनि मानजाथाव एमएलए बिथां जय मुसाहारि, आं बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ बे समाव लाखिनो थाखाय आं खावलायबाय। लोगोसे जोंनि बानजाय आफादनिफ्राय आं गांसे आर'नाइ फालिजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। साबायखर थाबाय बिथांनिसिम, बिथाङा गावनि गोथार सिनायथिखौ होनायनि थाखाय। बे समाव आङो सिनायथि होनो सानदों जोंनिनो ओनसोलनि बयजोंबो अनसायजानाय आरो समाज सिबियारि लोगोसे जोंनि दुलाराय बाथौ बाहागो लाफैनो हानाय सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डम्बरुधर बसुमतारी सार, बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम बसुमतारी सार, दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय जोंनिनो गबथना जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानजाथाव नांबावगौ खोलाखै दोनहरथार साइकेला बनायबा गेजेरद्राय जाबाय नामा? माबायदि आयदा लादो स्टेजआ